फिउचार देबाङै नों जुदि सामों थांनाय हिनै जत बोरै बुमा बदल अखा साग्रा उस रायव सिङाव बियावलाय सालसा हिनै निनि बिसिंसा निनि सागाव जुदि बिसास खाय दंमोन नों उ बिसास जुदि सामों खायमे एखे ताबोंनि जे दंमोन जेनेरेशन ते 50 बছর जेनेरेशन उ सामों थाङै बेहायनो जों बियावजा माने माया खानाय हायसि मोरै बाङै उ दफानि सामों खायथानिबो आं मासा दायतया आं प्रेसिडेंट मा खालामो आंनि खायसा दायतया बुबा ग्रासवाग होगा एमएलए न अम्पि म ठिकाना खायदि कि एमएलए के खरसानि सम्भव देबा कि संजय सारके सम्भव देबा निनि बोनि बिसिंदैनो जों साबजानि नांगो आं साबानि बिसिंदै हाखाके अरन नों थानाय बिले नों साय दबानि बिसिंदै टिप्रा सा फियावजाके जत फियावजानाय बिले अमा हाय जत दायत माना लागे हेसि बोनि बाङै सिनि दं इयुनि दं गोबां माने सामों दं बुसखाङो जों बायदे लिखायदो गोबां खाबु बाग्राबाय 17 तारिख जों बायदे लिखायदे 17 तारिख हाय 25 तारिख बायदे लिखायदो होजागो आं अमाहाय मासो एक मासो वायनि बायदे लिखायदो नुया कति प्रमो थाव फांथों अनो पादुआ फांथों बाट गुड न्यूज फाइ दंना गुड न्यूज फाइ दंना माने मासो न 17 तारिख बाय 25 तारिख बायदे लिखायदे जों अर्डार होगा खाबु बाग्राबाय 17 तारिख 25 तारिख बायदे लिपरेखे हायनि 1 year नि 27 28 तारिख आगतलाव प्लेनारि सेसन जों नाय सिरि सामों गोबां मा दं खहासि